माब्लाबा जोंनि फोरोंगिरि एबा जोंनि देरसिनफोरखौ जों बुंनाय खोनादों, पलिटेकनिकआव फराय, डिप्ल'मा ला, गभर्नमेन्ट नङाब्ला प्राइभेट कम्पानिफोराव मोजां साख्रि बाख्रि मोनगोन। गोबां समाव जों बाख्नायनाय नुयो, आमुगा पलिटेकनिकआव फरायो, मोजां गथ', कर्सआ कमप्लिट जायोब्ला साख्रि मोनसिगोन। गुबुन गुबुन जायगायाव थाङोब्ला गिदिर गिदिर बिल्डिं कलेजफोराव लिरनाय नुदों, धेमाजि पलिटेकनिक, डिब्रुगड़ पलिटेकनिक, लखिमपुर पलिटेकनिक, बाक्सा पलिटेकनिक, आसाम पलिटेकनिक कलेज। थारैनो बे पलिटेकनिकआ मा कलेज, मा कर्स नोंथाङा मिन्थिगौ ना? नोंथाङाबो जुदि मिन्थियाब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। बे भिडिअआव आं दिनै नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन पलिटेकनिक कर्सआ मा, बेवहाय मा बिफान एबा आयदायाव फरायनो हायो, पलिटेकनिकआव माबोरै एडमिसन लायो, एलिजिबिलिटि क्राइटेरियाया मा, बेफोर गासैनिबो सोमोन्दै बे भिडिअआव आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन। पलिटेकनिकआ जाबाय मोनसे डिप्ल'मा कर्स। बेयो 3 बोसोरनि मोनसे कर्स। पलिटेकनिकनि गेजेरजों सासे फरायसाया इन्जिनियारिंआव डिप्ल'मा लानो हायो। जाय फरायसाया इन्जिनियारिंआव डिप्ल'मा लानो गोसो, बे फरायसाया पलिटेकनिकआव फरायनानै डिप्ल'मा लानो हायो। पलिटेकनिकआव गोबां ब्रान्च एबा कर्सफोर दं। बेफोर जादों मेकानिकेल इन्जिनियारिं, सिभिल इन्जिनियारिं, इलेक्ट्रिकेल इन्जिनियारिं, कम्पिउटार इन्जिनियारिं, अट'मबाइल इन्जिनियारिं, इलेक्ट्रिकेल एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, केमिकेल इन्जिनियारिं आरो बायदि बायदि कर्सफोर दंबावो। पलिटेकनिकआव बेफोर आयदायाव डिप्ल'मा लानो हायो। बेनि थाखाय रायजोनि गंफ्रोमबो जिल्लायाव पलिटेकनिक कलेज एबा फसंथानफोर दं। जेरै धेमाजि जिल्लायाव धेमाजि पलिटेकनिक, डिब्रुगड़आव डिब्रुगड़ पलिटेकनिक, लखिमपुराव लखिमपुर पलिटेकनिक, बेबायदिनो गंफ्रोमबो जिल्लायावनो बे पलिटेकनिक कलेज दं। जायफोर मेकानिकेल, सिभिल, कम्पिउटार, केमिकेल इन्जिनियारिं बायदियाव डिप्ल'मा लानो गोसो, बिथांमोना बेफोर कलेजाव एडमिसन लानानै फरायनो हायो। नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ, पलिटेकनिक कर्सआ आथिखालाव गोबां डिमान्ड गोनां। पलिटेकनिकआव डिप्ल'मा लायोब्ला गभर्नमेन्ट नङाब्ला प्राइभेट कम्पानिफोराव एबा गुबुन गुबुन फसंथानफोराव साख्रि मोननो हायो एबा खामानि मोननो खाबु थायो। दानिया आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन पलिटेकनिकआव फरायनो थाखाय मा एलिजिबिलिटि क्राइटेरिया नांगौ एबा सोर पलिटेकनिकआव फरायनो हायो। पलिटेकनिक कर्स फरायनो थाखाय सासे फरायसाया थाखो 10 एबा थाखो 12 उथ्रिनाय जानांगोन। थाखो 10 एबा मेट्रिक आनजादाव मेथ्स, साइन्स, इंलिस आयदायाव मोजां नम्बर लानानै उथ्रिनाय जानांगोन। थाखो 12 एबा ओइचएस पास जानायब्ला साइन्स स्ट्रिमाव फिजिक्स, केमेस्ट्रि आरो मेथ्स लानाय जानांगोन। बेफोरनि अनगायैबो पलिटेकनिक फरायनोब्ला एन्ट्रेन्स आनजाद जेरै कमन एन्ट्रेन्स टेस्ट, पलिटेकनिक एडमिसन टेस्ट बायदि बायदिखौ उथ्रिनांगौ। पलिटेकनिकनि एडमिसननि थाखाय आसामाव बोसोरफ्रोमबो आसाम पलिटेकनिक एडमिसन टेस्ट होननाय मोनसे एन्ट्रेन्स आनजाद खुङो। बे आनजादखौ मोजां नम्बर एबा रेंक लानानै पास जायोब्लानो पलिटेकनिक कलेजाव एडमिसन लानानै फरायनो हायो। पलिटेकनिक डिप्ल'मा कर्सआ गासै 3 बोसोराव कमप्लिट जायो। बेयाव गासै 6 सेमिस्टार थायो, थामहिनबा 6 दानाव मोनसे सेमिस्टार कमप्लिट जायो। लोगोफोर, पलिटेकनिक कर्स कमप्लिट जानायनि उनाव गोबां साख्रिनि खाबु मोननायनि अनगायैबो मोनसे मोजां खाबुआ बेनोदि पलिटेकनिकआव डिप्ल'मा लानाय सासे फरायसाया बेचलर अफ टेक्न'लजि एबा बिटेकआव थोंजोङै सेकेन्ड इयाराव एडमिसन लानानै फरायनो हायो एबा इन्जिनियारिंआव ग्रेजुएसन खालामनो हायो। पलिटेकनिकनि एडमिसन टेस्टनि सिलेबासनि बाथ्रा बुङोब्ला बे टेस्टआव मेथ्स, साइन्स, फिजिक्स, केमेस्ट्रि आयदानि सायाव सोंथि सोंनाय जायो। जायफोर फरायसाफोरा टेक्निकेल लाइनाव फरायनो गोसो एबा सिभिल इन्जिनियारिं, मेकानिकेल इन्जिनियारिं, इलेक्ट्रिकेल इन्जिनियारिं बायदियाव डिप्ल'मा लानानै केरियार एबा जिउ राहा दानो गोसो, बिथांमोना पलिटेकनिकआव जयेन जानानै केरियार दानो हायो।